बे समाव आङो गेजेर जन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आफादनि जानो बरायना लाग्रोबाय। जों दिनै नैबे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ जोङो दिनै गेजेर जन दख'रा बर' फरायसा आफाद हिसाबै लानाय जादों। जों दिनै मानि थाखाय लानाय जादों बेखौ जोङो रादाबनि गेजेरजों जों बुंनो सानदों। दिनै जोङो बर' हिसाबै जों दिनै मोनथाम सुक्ति खालामबाय। BSC सुक्ति खालामबाय, BTC सुक्ति खालामबाय, नै दा बिटिआर सुक्ति खालामबाय। नाथाय जों बे मोननै सुक्तियाव जोङो जेबो जोंनि बिटिआरनि बायजोनि बा BTCनि बायजोआव जों जेबो दिनै मोननो हायाखैमोन। दिनै जों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जों दिनै BTCनि बाहेराव बा बिटिआरनि बायजोआव जोङो दिनै बर' कसारि बा काउन्सिल मोनसे जोङो मोननो हाबाय। जोङो दिनै बिटिआरनि बायजोनि बर'फोर हिसाबै जों बिराद गोजोननाय दङ। आरो बे गोजोननायखौ लानानै जों दिनै नैबे बिटिआर एकर्डखौ दिनै बे दुथां सानैसो जोंनि बर' समाजनि बर' हारिखौ थै सोबग्रा सानैसो दुथाङा दिनै बे बिटिआर एकर्डखौ दिनै केस होदों। दिनै बे बिटिआर एकर्डजोंनो जों दिनै बर' हारिनि गांनाय उखैनाय माखासे जोबस्रांनो थांबाय दंमोन। आरो लोगोसे एक्स एनडिएफबिनि जिथु केसफोर दंमोन, बे एकर्डजोंनो दिनै बे केसफ्राबो बोखांजागौमोन, सेफाय जागौमोन। आरो लोगोसे जिथु जोंनि बर' हारिनि जिथु जोंना एडुकेसन सेक्टरावबो दिनै सेपारेट डाइरेक्टर मोननो हाबायमोन। आरो दिनै माखासे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाया बेबो दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै सुस्रांजानायनि मोनसे लामायाव फैदोंमोन। नाथाय दिनै बे सानैसो दुथांफोरा जेरै खाम्फा बरगयारि, दिनै सानसुमा बसुमतारि, दिनै आरो लोगोसे बुंनो नांगोन दिनै थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दिननाथ बसुमतारि, बिथाङाबो दिनै जों बिथांमोनखौ दिनै साहित्य सभा हिसाबै जों दिनै पेरेन्ट गार्जेन हिसाबै जों दिनै मानियोमोन। नाथाय बिथांमोना बेफोरबायदि हाबा मावनायखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों दिनै निन्दा खालामदों। आरो बिथांमोना जिथु PIL बिथांमोना गथायदों बा जिथु केस होदों, बे केसखौ दिनै उद्र' खालामना लाफिननांगौ। जों बेखौ दिनै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौ दिनै सोंखारिदों। आरो लोगोसे बे केसखौ दिनै बोखारना लाफिननांगौ होननानै जों दिनै दाबि दैखांदों। बे समाव जिहेतु बिटिआरनि थाखायसो बिथांमोना माबा खालामदों आरो बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों बर'आ मालाबाबो सुस्रांजाजोबा बे हेंथायै बिथांमोना मोनदों। आरो नोंथांमोना जिहेतु आउट अफ बिटिआरनि जि जेंनाखौ आउट अफ बिटिआराव एसेबां गोहोम खोख्लैनायनि गुबै थांखिया मा? बे बुस्थुखौ जोङो ओरै सानदों दे जोङो बिटिआरआ दिनै मोनब्रै जिल्लाजोंल' दिनै दाफुंजादों। नाथाय जोङो बिटिआरनि बायजोआव दिनै गोबांथार जिल्ला दं, 27टा जिल्ला दङ। बे जिल्लाफोरखौ बिथांमोना जेबो गुरुत्थ' लाया। दिनै बे मोनब्रै जिल्लाखौल' बिथांमोना दिनै BSC खालामबाय, BTC खालामबाय, दा बिटिआर 27टा जिल्ला दङ। बे जिल्लाफोरखौ बिथांमोना जेबो गुरुत्थ' लाया। दिनै बे मोनब्रै जिल्लाखौल' बिथांमोना दिनै BSC खालामबाय, BTC खालामबाय, दा बिटिआर एकर्ड, दा बिटिआर सोसनबाय। दिनै दा सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला, बे जिल्ला मोननैयाबो सुस्रांजागोन होननानै मोनसे माबा खालामबाय थादोंमोन। दा बिथांमोना बेखौबो जेबो लुगैयाखै। आरो बिटिआर एकर्डआव बिथांमोना जेबो बाहागो मोनै बायदि खालामनायनि थाखायनो बिथांमोना जेबो सुखुनाय गैया। आरो बिथांमोना गादियाव जिरायनो लुगैनानै बा गादियाव जिरायनाय सार्थआवनो दिनै बिथांमोना बे बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननानै बिथांमोना फाव फान्दायबाय थादों। आरो बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननाय माने जोंनि बर' हारिखौ दिनै मोनसे गाज्रि लामायाव बा गाज्रि थासारियाव दिनै खोख्लैनो नागिरबाय थादों। दिनै जोंनि बिटिआर एकर्डआ जों दिनै जोंनि जिथु बुजिनाय, जिथु बिटिआरनि बायजोआव थानाय 27टा जिल्ला, बे 27टा जिल्लानि जा जोंनि बर' फिसाफोर दङ, जोंहा बिराद गोजोननाय दङ। आरो बे बिटिआर एकर्डआव गोबांथार दङ होननानै जों सानो। आरो बे समाव जिहेतु जोङो दुलाराय बर' फरायसानि आफादनि हेंथायै गोबां हेंथायै गसंनायखौ जों नुबोबाय थादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे खामानि मावनायाव रायजोफोरनि हेंथायै बा अबहेला होननानै सानो नामा नोंथांमोना? जोंथ' दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैथ' अबहेला हिसाबै जों खामानि मावाखै। आरो दिनै जोङो जेसेबांखिनि बर' हारिनि माखासे दायदसफोर दङ बा बर' हारिनि माखासे जेंना जेंसिफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सुस्रांबोबाय थादों। आरो बे एकर्डनि गेजेरजोंनो जेसेबांखिनि बेफोर केस नांना दंमोन, बेखौ सिं दिनै केसखौ दिनै सेफायनो थाखाय सरकारजों रायज्लायबाय थादों, भारत सरकारजों, आसाम सरकारजों, जोंखौ गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों। दिनै रन्जन दैमारि सारखौबो दिनै बे एकर्डनि गेजेरजोंनो बा बे क्लजनि गेजेरजोंनो दिनै बख'नाय मोनसे दिनै राहाफारि लाबाय थादों। नाथाय दिनै बे केसफोरखौ सेफायजानो बाबाय थादों बिथांमोना, बे दुथां बिथांमोना। दिनै बिनि थाखायनो दिनै बे जिथु PIL बेखौ बिथांमोना दिनै गथायदों, दिनै बेखौ केस होदों बिटिआर एकर्डखौ। नाथाय जों सानो बेखौ जेसेबांखिनि एक्स एनडिएफबिनि केस जानायफोर दङ, बे एकर्डजों सुस्रांजागोन जिहेतु। आरो जोंनि बर' समाजनि जेसेबां जेंना जेंसि दङ, बे एकर्डजोंनो माखासे सुस्रांजागोनखौ जों मिथिदों। बिनि थाखायनो जोङो जिथु दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिबाय थानाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै माखासे बाथ्राफोर बखिबाय थानाय माखासे आफादफोर दङ। जेरै दा बे
PIL केस होनायावनो बिथांमोना गासिबो बे आफादफोरा माखासेबो दङ गासै 95 जन बे केसाव केस होनायाव दिनै बे दङ होननानै जों मिथिदों बिथांमोनखौ जोङो सोंखारिदों जेसेबांखिनि बे केस होनायाव PIL होनायाव जेसेबांखिनि आफादफोर जड़ित दङ बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों निन्दा खालामदों दिनैनि बे समाव जिहेतु बिटिआर सुक्तिया राजनितिनि बेन्दोङाव गफबनानै दिनै 2 बोसोर बारलांबाय जेबो खामानि मावनो हायाखै नोंथांमोना बेसेबां खामानि जाफुंदों आरो जाफुंगोन होनना आसा खालामो दिनैथ' मानसिफ्रा नुना मोनाखै जायफोर मेगन गोसा मानसि दिनैथ' मानसिफ्रा नुना मोनाखै जायफोर मेगन गोसा मानसि सुबुंफोर बिसोरसो दिनै नुना मोनाखै दिनै बे बिटिआर एकर्डनि दफाजोंनो गोबांथार दिनै खामानि मावफुंजाबाय माखासे नोङो दिनै मा होनो दिनै सेपारेटार रुम मोनबाय माखासे गिदिर गिदिर कलेजफोर लुबाय माखासे आरो गोबांथार खामानि दा प्रसेसआव सोलिबाय थादों बे प्रसेसआव सोलिबाय थानायखौ बिथांमोना सुखुवाखै जोंथ' बर' हारिनि थाखाय गेरेमसा हारि दानायाव माखासे बेफोर फिसा फिसा मोनफा पार्ट बेफोर पार्टफोरखौ बिथांमोना दिनै सुखुवाखै बे दुथांफोरा दिनै बे समाव जिहेतु सेपारेट डाइरेक्टर मोनदोंबाबो बेयाव बाजेट गैया बे हिसाबै बर'नि जेबो खामानि मावनो हायाखै दा बेनो बर'नि सोलोंथाइनि सायाव गोबां जेंना फैदों बेनि सायाव मा फोरमायगोन गोजौनि दैदेनगिरिफोरा फोरमायबाय थादों बेफोरो प्रसेस मोनसे सोलिबाय थादों बाजेट सेसन हमनो थाखाय बिथांमोना सावरायबाय थादों भारत सरकारजों सावरायबाय थादों हेमन्त बिश्व शर्मा सावरायबाय थादों बे साननैसोनि गेजेराव जाफुंगोन होननानै बिथांमोना खोथा होबाय थादों जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना जितु बिटिआर सुक्तिखौ आरो मोजाङै जाफुंजानो थाखाय माबायदि हाबाफारि लागोन आरो दिनै बड'लेण्ड जिहेतु बर'नो नांगौ दासिमबो बर' रायजो राजाफ्रा बर' फरायसा आफादनि आसायाव दङ जे बड'लेण्ड सोमावसारनायखौ लाबोफिनगोन बेबायदिब्ला जोङो माब्ला बड'लेण्ड सोमावसारनायखौ आगान सुरफिननो हागोन होनना सानो जेब्ला जोंनि जा बिटिआर एकर्डआव जिखिनि क्लजफोर दङ बे क्लजफोरा जेब्ला सुफुंजाया अब्लानो जोङो जेब्ला सुफुंनानै होआ भारत सरकार आसाम सरकारा अब्लानो जोङो जोंनि जांख्रिथायखौ बा जोंनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ जोङो मोनफुंनो थाखाय जोङो आन्दलनाव ओंखारफिनदों बेसे समसिम नेबावगोन होनना सानो नोंथांमोना बेसे समसिम माने जोंनि जा गोजौनि दैदेनगिरिफोर बुंनाय बायदिब्ला जोङो जेसेबां हायो जों मावलांबाय थागोन जों समखौ नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव जों आन्दलनखौ जों खालामफिनगोन होननानै जोङो जोंनि सिगाङाव बुंथिदों लोगोसे जोंबो नैबे रादाब बुथुमगिरि नोंथांमोननि सिगाङाव जोंबो बेखौनो बुंगोन दे जोङो समजों लोगोसे गोरोबफानानै जोङो गासिबो आफादफ्रा जों खामानि मावलांगोन लोगोसे जोंनि जा मोन्थाय बेखौ जुदि मोन्थायखौ जुदि होआब्ला मावफुंना जुदि होआब्ला जोङो फिन जों राजा लामायाव जों ओंखारफिनगोन होननानै जोङो बुंथिगोन दिनै बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादाल' बर' हारिनि थाखाय माबा मोजां सिन्था खालामदों होनना सानो नामा नोंथांमोना जों दुलाराय बर' फरायसा आफादाल' जों मोजां सिन्था खालामदों होनना जों साना जों जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ गासैबो बे बर' हारिनि सिन्था सरसा बा बर' हारिखौ फोथांना लाखिनाय गासिबो सिन्था सरसा मोजां गासिबो आफादफ्रानो खालामजोबदों दिनैनि जिहेतु हाबाफारियाव मा आफादा नोंथांमोनजों जोगदान दं जोंथ' दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों दिनै बेहाय ओंखारथिदों लोगोसे सिङाव मरेल सापर्टफोर गोबांथार आफादफोर थाबाय दिनै नुजाथिनो हायाखै दिनै मरेल सापर्ट हिसाबै गोबांथार आफाद दं जेरै XNDP थाबाय जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद थाबाय माखासे आफादफोर दंबावो दिनै जोङो फ्रन्टआव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों दिनै बे नुजाथिनानै जोङो दिनै मुसुखा सावनाय हाबाफारिखौ जों दिनै बे लानाय जादों आरो